BIBAYARI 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 Ani ani thani simang lana sujudengma nokhorangni jiwa ani thani simang lana sujudengma nokhorangni madaini thakaya dinai bibayari jiwani ani thani onagari madaini thakaya dinai bibayari jiwa ani thani onagari आंनि गोरोन्थि ना खाफालनि गोरोन्थि जिउआ आंनि थानि सानस'नो हायासै आं बुजिनोनो मोनासै आं बिबायारि जिउआ आंनि बबेनिफ्राय बोहैबोखो मोनथिस्लाबै समनि दलें फानब्रै खोमाब्लादि आंखौ जिउखौ दानो साननायावनो हरखाबैनो खाना नांबाय मुगै जानाय आङो सुबुंजों नेवसि जानाय मुगै जानाय आङो सुबुंजों नेवसि
आंगो गामि बर' गामि बागुरुम बागुरुम मोसादों बर' सिखोला हाय लाला हुइ लाला बायदेमलाय सिदेमलाय सिफुंनि देंखोजों बोनानै रैसुमै गोदै गारांजों सिफुंनि देंखोजों बोनानै रैसुमै गोदै गारांजों आंनि आंगो गामि बर' गामि बागुरुम बागुरुम मोसादों बर' सिखोला हाय लाला हुइ लाला बायदेमलाय सिदेमलाय सिफुंनि देंखोजों बोनानै रैसुमै गोदै गारांजों सिफुंनि देंखोजों बोनानै रैसुमै गोदै गारांजों जायो फागोला जायो रंजानो मोसानो नोंजोंनो गोरबो आंनि नोंखौ हास्थायो नोंजोंनो लोगोसे रंजाफानो साबोननि बारनाय बारजों आंनि गोसोआ उरां फारां जाबाय बिरलांबाय गोसोआ हायना गोनां नोंनि महरा समायना मिथिंगा नोंनि मुस्रिया हायना गोनां नोंनि महरा समायना मिथिंगा नोंनि मुस्रिया जाराव साननि नुजानाय होफैयो लुफावफैयो नोंनि अननाय दाउसिन दाउलाफ्रा मेथाइ खनदों नोंनिनो होनाय गोदै गारांजों अननायजों थानो होबाय जोंखौ इसोरा सोमखोर मिथिंगा सोरजिबाय इसोरा हायना गोनां नोंनि अननाया समायना मिथिंगा नोंनि सोरजिया आंनि आंगो गामि बर' गामि बागुरुम बागुरुम मोसादों बर' सिखोला हाय लाला हुइ लाला बायदेमलाय सिदेमलाय सिफुंनि देंखोजों बोनानै रैसुमै गोदै गारांजों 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 Nizam, rotolai. नों न'आव थांसै? औ आंनाव थांसै। नों बे गामियाव मानो फैबाय थायो? बे गामिया आंनि आंगो गामि बायदि। नोंनि आंगो गामि? बेथ' जोंनिसो गामि।
नों बै न'खौ नुहुरदों? औ बै न'आ? बेलाय मा जाखो? बे न'आव जों उन्दै समाव जोबोर गेलेयोमोन। नंगौ नामा? आरो नों बै मोसौखौ नुहुरदों? औ बे फोथारा जोंहानि फोथारमोन। नंगौ नामा? थारैनो नोंहा बे गामिजों मा सोमोन्दो दंमारो? सोमोन्दो दङ, नाथाय आं दिनै खोन्थाथ'नो हानाय नङा। आं लेट जाबाय, थांसै। रथना प्लिज खोन्थाना। लेट जाबायलै। फैनायसाय। दे बेयावनो जिराय। दानिया बुंदो नोंहा बे गामिजों मा सोमोन्दो दङ? बे गामिजों आंहा धोर धोर हे मा एसां गादाब्रा एसेबां लासै लासै थाबायदों थु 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 सानाबो सानजोब्बायब्रा थाब हगारनांगौ धोर धोर हे जा थां माबारावगै ओंखामाबो दाबो मोनफैलाब्रा एफा ओंखाम उखैबाय मा जागोन हिनजावफोरजोंलाय गावसोरनि खामानिखौल' दुब्लिनि खामानिखौथ' मिन्थिया बिसोर हालेवना दै गांदोंना ओंखाम उखैदों बिसोरजों मा जाबावनो थांफै एसे जानिलै र' थाथ' मा एसेबां एम्बु गाबदोंब्रा हराव बुथारनायमोनब्ला जौजों सेरेबजों मख्लायथारगौमोनलै आरो एसे आग्लायनायखौ हालेवनायाव ओंखाम गोजांदों मोनजागौमोन ना जोङो नै इना जानाय लोंनायखौसो सानफ्रोमबो सिगां सानलाबाय गाबोनदि माइ गायनो नांगौ बेफोरखौ सानाखै नोङो एम्बुआनो बुंदोंलै आंखौ हमना जा होननानै एम्बुखौ जायोब्ला एम्बु बायदि गिदिर जायो मानसिया मालाथो बुङो एम्बुआ आंखौ जा होननानैलाय ओइ नों खोनामारालै ओइ ह र'लै मा एसेबां खारा ह र'ब्रा साला आराम दोननारबा आरामाव थाया जा सिदा थु ओंखामाबो दाबो सफैलाब्रा एफा ओंखाम उखैबाय जोंबा ओइ नै दासो मोनफैदो जोंनि उदैनि फिलौआबा गाबै थैनानै थांलाबाय होर ओइ थु नै खान्थाल ओंखामा जाफैद' थांगौ थु दहायनिफ्राय होख्रावबाय दङ ना ओंखामा दाबो मोनफैगोन होननानै थु थांदिनि जानसै दानिया थु ओइ उन्दैफोर राजा फिसाखौ लाना फैनाय स्कुलाव थांनाय सम जाबाय खालि गथ'फ्रा मार्बल गेलेनायजोंल' सानसे थाग्रा जाबाय मा जानांगौ बिदिब्ला लेखा फरायनाय गथ'फ्रा बिमा बिफाफोराबो एसेबो जोथोन लायाब्ला गथ'फोरा बोरै फरायनांगौ जाखो थां राजाखौ लिंना लाना फै थां दे आब' होनबा आं थांनोसै हाबाब नों दाबो माब्रै गेलेबाय दं स्कुलाव थांनांगौ माम्बार थौ माम्बार खार नोंसोरबो स्कुलाव माम्बार थां माम्बार खार मा जालायखो बेहालाय मानोथो गाबबाय थादों नुवाखै माब्रै गेलेबाय थायो स्कुलाव थांनो बानानै दागाबसै मोजां फराय साइकेलाव गाखोदो थां दा मेथाइ बायना होगोन आं नोंनो फोथार बारिनि हालुयाय जाम्बा आं सोर माहाजोननि दाहोना ओंखामबो गैया दैबो गैया मा जानानै थाबावनो आं सोर माहाजोननि दाहोना फै जाम्बा हालि दाननायलाय माखौथो गोसोखाङै मेथाइ खनबाय थागोन नोंलाय बै सिख्ला मोजांखौ नुनानै गोसोखांनानै बिदिनो मेथाइ खनदोंमोन आं आदा होमबालाय नाटकनि सिख्लाखौनो मानोथो सासे लाबोदिया सिख्लाफोरखौ गोसो थोयोबा जाहोनांगोन बाइकआव थिखोनांगोन आरो मा नांगौ नों मिथिगौ नै मबाइल आरो हेल' होननाया फंबाय
आं थांनोसै नों थाबनो खोनाफै मोसौ लाना फै थाबनो जागोन दे आदा आं लांगोन दै फंबाय अ जागोन ला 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 अ थांगोन जागोन थांबाय फोथार बारिनि हालुयाय जाम्बा आं सोर माहाजोननि दाहोना टें टेरे टेरें टं टेरे टेरें टें टें नै बोराय जोंहाथ' दिनै माइ गायगोन नालाय गामिनि सानैसो बुरैफोरखौ लेंना लायनायानो मोजां जागोन नामा अ मोजां जागोनथ' थां नोंनो लेंना लाना फै आङो दुब्लियाव एसे थांनोसै खान्थाल फंबायबा मा खालामदों आं एसे नायदिंना फैनोसै दे होमब्लालाय आंनो थांनोसै ओइ आगै दं ना ए आब'सो माथो मानोबा फैदोंमोन फै जिराय फै जोंहा दिनै माइ गायनो नागिरदों हाम्फे आगै आरो नोंखौसो माइ गायनो लिंनो फैदोंमोन दे जागोन दे आब' थांजागोन जोंहाबोथ' गायनाय जायाखै ओइ हाम्फे ओजों फैनायसाय मा आब' मानो लिंहरदोंमोन नै आब' मोना माइ गायजेनो होनदों दसे थांना फैनांगौनो जागोन दे आब' थांगोन दे आङो हा नोंसानि दुमफिया गैयालाय दंना गैया गैया आगै थांनाय बोसोराव न'आव थांनायानो फैफिनाखसै ए होमबा दुमफिया हाबा जाबाय माबानो सोरबा रिक्सा आवलायासो लाना थांबायनो दे होमब्लालाय थाथ'लायदो आं सानैसो लेंहैबावनोसै दे होमब्लालाय हा नोंसोरलाय माइ गायनायाव मा जगार लाबोखो दासिमबो माथो लाबोआसै खान्थालालाय सोरखौबा मेगन खेबदों नामा बाल फाग्लायालाय खेबगोनथ' आरो मोजांथार नालाय ओइ खान्थाल ओरै फैलाय मानो खारबो मामार मामोन हा खान्थाल मोनहालाय मा जगार खालामदोंनो माइ गायनायाव लाबोनोलाय आं मिथियालै बाजै मालायबा मा लाबोगोन आं खालि हालेवनानै बुदां मोनजाबानो जाबाय आरो थांदो थां माम्बार लायदो थां गायदैखौबो लोगोसेनो लाबोफा आं मानो थांनोब्रा हा मालाय लाबोना होफैगोन हा नङाब्ला नोंसोरनो लानानै फैथां नोंसोरजों माइ गायफानोसै माइ गायफानो मोनोब्ला आंहा जोबोद गोसो खुसिन मोनो नों गायनो रोंगौ मानो रोङा जानो आं रोंखायो आवगायनिफ्रायनो नै नाय नै माम्बार गाय जाम्बा ओइ जाम्बि मोजां गाय मा सिटिं सिथाहाय बेलावबाबा बोखाना होनांगोनबो जोंखौ नो दैया नै बोराय सानफ्रोमबो आं मोनसे खोथाखौनो सानफ्लांबाय थायो जोंहाथ' उन्दैबो गैया मा जागोन बेखौसो आं सानफ्लांबाय थायो सम सम आं दुखुबो मोनो ओइ बुरि नों बेफोर खोथाखौ मानो सानबाय थानांगौ
मा जोंहा गथ' गैया मालाय मा जानो बे निजोमा जोंनि गथ' नङा होनबा नंनायाथ' नंगौ बोराय थेवबो गावनि गोरबोजों आंबो लुबैयो नंनायाथ' नंगौ बुरि नों जेबो दुखु खालामनाङा निजोमायंआथ' नोंनिबो फिसा आंनिबो फिसा निजोमायंआबो स्कुलावनो सम जाबाय नों थाथ'दो आरो बे सेनखौ एसे दिखांना दोनदो आं थांनानै लाना फैनि औ दे होमबालाय थाब फै फंबाय नोंबा जेले दंना गैया बाजैया गामियाव थांदोंमोन आदा आयं आयं आंनि नै मेथाइ लाबोबाय लाबो नै लाबोदों र' नों बहा खारखो स्कुलाव थांनायनि सम जाबाय उन्दैफोर मनाखौ लांफै आलु दङ पियास दङ नोंलाय बहा थांनायमोन गामियाव आंहा गुदनि मिटिं दंमोन नालाय बेयाव थांदोंमोन आं माथो दालाय रखम सरकारनिफ्राय सुबिदा मोनदों माथो नोंसोरलाय जेबो मोनाखै नामा जोंहा दासो खागज लिरलाबायदों मोनगोननो साननैसोनि उनाव नोंसोरो गासैबो लेखा गोरों नालाय दालाय सोरखौथो लिरनो होखो बै गुथालखौ लिरनो होदों बेनिखायनोथ' आथिखाल मुगायाव फरायनो नांगौ लेखा रोङाबालाय माथो जाबावनो आथिखालनि मुगायावलाय नोंसोरलाय माथो रायलायबाय थाखो गावबा गाव खामानियाव थांदो देलै दे नोंना बिदिनोसै जालायबाय बिसोरो थाब फै बिफा आबौमोना खैलाजुलियाव आलासि जानो थाङोनो आं बावदोंमोनसो बाजैमोना आलासि जानो थांगोन दे आं थाब फैगोन दे आयं आंबो थांगोन नाङा राजा नोंहा स्कुलाव थांनांगौ देनां देरब्ला लांगोन नोंखौ राजा दे ना आं थांगोन देनां देरब्ला लांगोन दे बाबा दे आं थांगोन आयं गथ'आ एसेबां बुंबाबो लायासै जेरावबो थांबानो ओंखारबाय थायो बे आरो थांबासो ओंखारबावदों बियो बोरो गना बोरो बुनाङा नै नोंखौ माथो मानिबावनो थौ राजा थौ नै फै राजा फै एसेबां अख्रा जाबाय गाबनाङा दै राजा दै आरो बेयाव थांनानै दिगदार दाखालाम दै दल' थादै जागोन दे आयं Ayong, sikado ayong. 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 Sikado ayong. Sikado ayong. Sikado. राजाया थांमारबाय होमबा थांबाय खोथा बुंबाबो मानियाब्ला हाबाब मा जाखो बिफानो दैया लों दैया रों आदा नोंसोरनि आदा एक्सिडेन्ट जाबाय मा आदाया एक्सिडेन्ट जाबाय हाबाब बहा मा जाखो फै आब' मा जाखो आदा नों मानो जोंखौ गारना मा जाखो आदा आब' आदा आदा
आब' नों मा जाखो आब' जोंखौ मानो गारनानै थांखो आब' आब' Ayong, sekadar ayong. Masa ke ayong? Ayong, ayong, sekadar ayong. Masa ke ayong? नों मानो बिदि जाखो Apa? Ayong masa ke? Manu uन्दुबाय थादों. गैला राजा आयंमोना आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला बियो आरो सिखारनाय नंला आब' नोंसोर मानो जोंखौ गारलांखो आब' आब' राजा राजा नों आरो जेब्लाबो आयंखौ नुनो मोननाय नंला फिसा आदा नोंसोर जोंखौ गारनानै मानो थांखो आदा नोंसोर जोंखौ मानो गारनानै थांखो गैलालै माथो ओइ बाजै गंसे लाबावनायसै नाङालै आं जाला नों जा आं ओरैनो गोजा लोंगोन फंबायफोर नै फंबाय लाबावदो जागोन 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 लोंब्रा लों मा एसेबां लोंखोलै फंबाय मानो गोसोखौ एसेबां हगारथारखो आदा आंहालाय माथो दंबावो आदा जाय बिदाया आंखौ गावनि फिसा बायदि अनदोंमोन दिनै बे आदायानो आंखौ नागारनानै थांबाय आरो बाजै बेबो आंनि असे बिमा बायदिमोन आदा बेफोर बाथ्राखौ दुखु खालामबाय थाना जा जानानै जानानै थांबाय बावगारनो आं मा गोजौजों बावगारनो आदा आरो बाजैखौ आं थैबाबो बावनो हाया थैबाबो बावनो हाया दुदु फंबाय थांनोसै आदा थाथ'दोलै थांनोसै औ दे फंबाय लासै लासै थां लासै लासै फै मा खालाम आदा आरो बाजैयाबो गारनानै थांबाय बिफा नों गोसोखौ हमथा नों लोरबां जायोब्ला आंबो लोरबां मोनो आं मा खालामनो जेरैबो राहा गैला
थांदो थां राजाखौ लायदो स्कुलाव लाना थांसै दे स्कुलाव थांदो थां थौदो आफा स्कुलाव थांनोसै आदा आं मोनसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन मा खोथा बुंदों फंबाय आं न'आव थांनो सानदोंमोन मा नों न'आव थांनो औ आदा आं न'आव थांनो सानदोंमोन आइया बेरामाव गोग्लैनानै दङनो दहायसो आदा राखेबा खोन्थाहरदों आंनो थां फंबाय थां नोमाया बेरामाव दंबा मोजाङैनो नाहैथां जागोन आदा थु न'आव थांनोसै थुदो आदा आं थांनोसै थांदो फंबाय मोजां मोजां थांदो आदा मोजां मोजां थां मोजां थां बाजै आदा राजाखौ नों मोजाङै नायदो जागोन दे आगै नों मोजाङैल' थां नों थादो मोजाङै फरायदो राजा गिदिर गोलाव जागोन दे मानसि आदै जाबाय जाबाय फंबाय जाबाय नोंबो फैबाय नोंबो लोंनांला जेबो नङा आदा आं फैयाखै आदा बाजैमोना आंखौ नागारनानै थांबाय आरो खान्थाल फंबायाबो नागारनानै थांबाय आं दा हारसिंसो जानानै थाबाय थादो आदा आं थांसै ओइ फंबाय आं नोंखौ दोनलांसै बोथोराबो मोजां नङा नाङा नाङा आं हारसिङै हागोन नों जेबो जिंगा दासि मोजाङैलै फंबाय हागोन नालाय बे थांनो
मा जाखो बिफायालाय दासिमबो सफैया अखा हाहां हाहां बोथोराबो मोजां नङा ओइ आब' जोंहा राजा बिफा फैदों ना औ मैयासो जोंनाव जौ लोंफैदोंमोन मानसियाबो फेबायमोन लोगोफोरा दोनलांनो होनदोंमोन गावनो हारसिं थांनायसै ए थादो आब' बिदिबा थांसै आं जागोन दे आब' जोंहा राजा बिफाखौ नुदोंमोन नामा ए नुदोंमोन मैया दामलि मोनाव जौ लोंबाय थानाय ए आयो बिफा नों मा जाखो आयो नों मा जाखो मा जाखो आयो मा जाखो बिफा नों मा जाखो बिफा हाबा बे हाग्राबारियाव मा जाखोब्रा सोरबा हिनजाव मानसिखौ हरनो फैदो बाजै नों बबेनि जाखो बेफोर जाथाय आरो बोरै जाखो आंलाय मा बुंनो मैयानो जौ लोंनानै फैदोंमोन आं मिथियासै बोरै मा जाखो मोनसे समाव जोंनि नखराव बिनि बिदा आरो बिबाजै दङमोन
आयै नों मानो गाबदों बाबाया अबाव थांखो आयै बाबाया दाबो फैया नोंनि बाबाया गोजानाव थांबाय आरो दानो फैला बियो माब्लाबाबो फैनाय नंला नोंनि बाबाया बेसेबा गोजानाव थांबाय जोंखौ गारनानै फिसा नोमफाया जि जायगायाव थांदों आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला राजा आंनो बिस्कुट थाइबानि हरलाय राजा ओरै फैलाय आयै मेथाइखौ लाबोगोन ना लाबोआखै लाबोदों बाबा नै मेथाइया जाया आं बे मेथाइखौ मेथाइयानो मोजां नङा फैसा गैयाबा माजों लाबोगोन बाबा मेथाइखौ जा राजा जा बेखौनो जा नै जाया आङो आं दिनै मैगंखौनो फाननो हायाखै माजों लाबोगोन नो बेखौनो जा जाया आङो नों मानो गाबदों आयै हरदो आइ आं जानोसै राजा आब' नोंस्रानाव माबाफोर खामानि मावनो मोनगोन नामा नोंखौ आं मा खामानि मावगोन दे नों जेखौ थिनगोन आं बेखौनो मावगोन आब' दे होनबालाय आं माइरं जावनायखौनो जावफैदो आं जि सुहैनोसै दे जागोन दे आब' आब' जिखौ आंनो सुनोसै दे होनबालाय जिखौनो सुदो दे दा खामानिखौ मावखांनानै माइरं एसे फैसा एसे लानानै थांबानो जाबाय जागोन दे आब' नै जादो राजा ओंखामा आयै आं दावदैजों ओंखाम जानो हाया जादो राजा ओंखामा बेखौनो जादो फैसा एसे थानायखौबो आं माइरं लाबोजोब्बाय जादो गाबोन बुरजा फैसा मोनबाथाय बेदर एसे लाबोफा गाबोन फैसा मोनबा लाबोगोन आं आगै आं माबा मोनसे खामानि मोनगोन नामा होननानैसो फैदोंमोन ए आंलाय बिबायारिसो सानदोंमोन नोंलाय मा खामानि मावनो नोंबा अबेनि सिनायाबो मायाबो मोजांसो ना गाज्रिसो नाङा आंनो न' बेखौनो लानानै थांदो দাদা ইয়াৰ কাৰণে কিবা কাম এটা পাব নেকি পাব এই পিছফালে যোৱাচোন बाबा आं दिनै देहाखौ बोरैबा मोनदों लोमजानाय बायदिसो मोनदों थां नों हटेलाव फैसाखौ लानानै फै
आयै आं नोंखौ गारा थाङा आयै थां राजा नों फैसाखौ लायना फैथां आं फैसाखौ लानानै मुलि लायना फैनि दे नों बे फैसाजोंनो लानानै फैदो आं माहाजोन बाबुनिफ्राय फैसा लाना फैनि नों थाथ' आयै দাদা পয়সা 100 টকা লাগিছিল কিহৰ কাৰণে মাৰ বেমাৰ হৈছে বেমাৰ হৈ আছে এই মাত্ৰ মই দোকান খুলিছো অকমান পিছত আহিবি যোৱা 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 आदा आंनो फैसा 100 नांगौमोन आइया बेमार जादों दादा मार कारण ज्वৰৰ टेबलेट দিয়কচোন মাথা বিষ হৈছে নাই বিখোৱা ৰবা দিছো आयै सिखारदो आयै आं मुलिखौ लाबोबाय नों मुलिखौ जादो आयै हटेलाव मावबा फैसाखौनो होआ आं सासे आदानिफ्राय लाबोदों राजा ঐ ভাইটি কেইটামান কাৰ্টন আছে নমাব পাৰিবিনে পাৰিম আহা आयै सिखारदो आयै नै मानसिफ्रा नायगासिनो दं सिखारदो आयै सिखारदो आयै सिखारदो आयै नों मानो सिखाराखै आयै सिखारदो आयै नोंस्रा दा न'आव सोर दंबावो बाबु गैला फै बिदिब्ला आंजोंनो फैदो फै नोंनि खोन्थानानै आंहा मेगन गदिसो गलायलांबाय लेट जाबायलै आंहा थांसै रथ' नों एसेबां दुखु थानानैबो एसेबां खुसियाव थायो मानो आं बे गामियाव फैबा गासैबो दुखु दाहाफोरखौनो बावगारजोबो दे नों थाथ' आं थांसै थाथ'दो बिदिब्ला दे जागोन दे
औ सुमन औ आं लेखासो नायदोंमोन दसे सानस्रि नों मैया कलेजाव फैयाव आं गोसोखौनो गोजोननाय मोनाखै मानो सानसे थाङैयावनो सानस्रि नोंनि अनगा आंहा सोरथो दंबावो नोंखौ दसे नुवाबानो गोसोखौ मोजां मोना आं दे बांद्राय दा बुंसै नों उनावसो मिन्थिसिगोन गड प्रमिसलै सानस्रि नोंनि कसम जागोन दे जागोन बांद्राय दा बुं दा दोनथ'दो आंहा फरायबावनांगौ दङ दे होमबालाय देलै दे आसोल नोंनिनो दिनसै है जाम्बा बेफोरखौनो लालाबायो नामा इन्जयलै इन्जय बिनि उनाव ज्राव थु नोंसोर फैबाय थादो दे बिदिब्ला औ दे सानस्रि मा नों मबाइलखौ मा खालामना लायो सम सम कल हरबाबो नाङानो माथो मा नाङा आंनावनो दंना मबाइला आं कलखौनो हरबाय थायो नाङानो माथो जोंनाव सम सम नेटानो नाङाब्ला आं मा खालामनांगौ जाबाय जोंनाव सुमना सम दिनै सम दाबो नेटखौनो मोननो सफैयासै नागिरा बा सुमन समायमारदोंथ' नङाब्रा बेखौ आं लामा ससेनिफ्रायसो लाबोदों देलै दे जोंनालाय खाफाला मालाथो जोंबावगोनब्रा माथो सिख्लाफ्रा रावबो सौग्रावथारला थ' जाम्बा सिख्लाफ्रालाय नोंसोरजोंलाय मानो सौग्रावलाबायनांगौ नोंसोरसो सौग्रावनांगौ थ' थांसै सानस्रि हाब फिसाजोआलाय माथो बुंदों जारौआ लडिंआव थांनायनि खोथा बुंदोंमोन हा दोनलांबानो जाबायना माबा कलेजनि इउनिफर्म जरासे नांबावगौमोननो हा सिगांनिफ्राय बुंबानो जायोना दालाय हा खथाखौ बहा फैसा मोननांगौ जाखो फैसाखौनो हरफाबानो जाबायना दे जासिगोन दे हो साला लाजिया नों लाजिया आंखौ निमाहा होदो आदा नै बिनानाव नोंनि मानि बेगा थेंक इउ ब्रादार दिनै नों नङामोनब्ला बे मानि बेगखौ आं मोनफिननाय नङामोन बिनानावमोना बहानि आरो बहा थांनो नागिरदों आं सनाजुलिनि आदा आं बै लजिंआवसो थांनो फैदोंमोन बे समावनो सिखावा आंनि बेगखौ सिख'नानै दे थाथ'दो बिदिब्ला आं थांसै थेंक इउ ओइ सोमोन पार्टि जानांगौमोनलै पार्टि जाया गोबां गोबाव जाबायमोन पार्टि र'
हेलौ सानथ्रि मा जाखो नोंनि मुङै फिसा पार्टि खालामनाय जादोंमोन मा आंबो थांनांगौ नों गाबोन फैथारनांगोन दै आं गाबोन आमाइ मोनावसो थांनायदोंमोन औ नों फैनांगोन नों फैथारनांगोन दे बिदिब्ला थांनोसै अके डार्लिं जाबाय खामानिया जाबाय मा खामानिया जाबाय गिदिर पार्टिया ए जामारबायसो औ जाबाय नाबायनोथ' लेट्स गो Hi guys. My God.
आं मा गोरोन्थि खामानि मावफ्लांखो हाबाब मानि एसे खुसिलाय नोंलाय दिनै खुसिनि समाव खुसि जायाबा खामानिया जाबोबाय आंना बा नोंनालाय बोरैथो जाखो गैयालै आंना गेदेर खुसिनि समावनो बिदि थाबाय थानोसै होमबा पार्टि सार्टिफोर होला थु होमबालाय थु आंना हले गैया दै थाथ'दो आदा दे गोरा बाजैखौ माथो दिनै सोरबा थिखोना लाबोबायब्रा सोमला सानस्रिनि हौवा आंल' नङाब्रा जोंनि गेजेराव बेबो सासे सुमन सालायखौ हमदानायनि बाथ्राखौ बुं बि आंनि बिनानावसो बिनानाव आंथ' नोंखौ बिबायारि होननासो मिथियो सुमन बिदि दा बुं नों बियो आंनि आदासो बयबो बिदिनो बुङो मानसिफोरनि गेजेराव बिनानाव आन्दोआव गावनि हिन्जाव है नोंखौ गाय बांद्राय हगार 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 आदा बे कलेजसो बेयाव दावराव दा खालाम सुमन सुमन रथना सुमन सुमन रथना सुमन आयु हाबाब सोर खुबैबाय थाखो आंखौलाय मा खालामगासिनो बेलाय ओइ जेनबा मा खालामदों नों बेयावलाय आयु नोंसो इमान दिननिफ्राय बबाव थांनायमोन नोङो नोंखौ नागिरबाय थादोंमोन आङो सिरि सिरि फैनानै नोंसो आंखौ जंखायबाय थादों होनबा आं नोंखौनो नागिरबाय थादोंमोन मानो नङा नों आंखौ थगायनो सानदों ना थगायनो सानदों आयु सोर दंमारो बेयावलाय सोर दंमारो बेयाव बिसोरो आयु फाग्लाया खारदो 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 मानो फैनायमोन नों बेयावलाय आं खिनो फैदोंलै खिनो थ' खारदो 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 ओइ सलायहर बै सिख्ला फैनायखौ नुदों बै ना ओं दाख्लै बेनि थाखायनो मानि पास खावनायाव बुजादों आङो थौ होनांगौ हाय डार्लिं नोंखौ दिनै बेसेदि समायना नुदों नोंखौ गोसो बाबाय नोंखौ दिनै
दाख्लैथार नोंनि मानिपा सिखोनायाव थारैनो सोबा जाबाय दिनै नों बहा गनो नोंखौ दिनै बेयाव सोर बासायनो आरो आंखौ सोबानो सोबाबाव खेबसे सोबाबावदो बेनोमोन साला दाख्लै मानिपा सिखोनायाव आंखौ सोबानाया बुनांगौ बेखौ हो साला सैमाफोर मा नायबाय थादों आइदे साला सुअरा उदैयावनो होबाय आइदे ओइ आइदे जागारनाय साला है सुअर साला है जागारनायफोर होजागोनांदो थौ माबाथौ नङाबाथा गोराजों होजागोनसो नों नङामोनब्ला आं दिनै मा जागौमोनथाय जेबो नङा बिनानाव बेफोरो जाखायो अ बिनानावनि मुङा मामोनलाय आंना रिंकि नोंनालाय आं इखौ निजोम होननानै बुङो थ'दो बिदिब्ला आं दोनलांनोसै जागोन दे फै निजोम जिराय जागोन दे आयै मा आलासि फैदों ए आलासि फैदों आंनि लोगोसो आयै खुलुमबाय मादै औ खुलुमबाय आलासियालाय अबेनिमोन आं नामनि गावनि मादै आयै बे नङामोनब्ला दाखालि आंखौ गुन्दाया लानानै थांसिगौमोन ओंखायनो बेखौ आं दिनै जोंहानि न'आव बेरायनो लाबोदों हा मानोथो हारसिं बेरायलाबायो जिरायथ' आं साहा फुदुंहैनि जिरायथ' निजोम आं साहा लाना फैनि औ दे निजोम नों जाहानाव फैनानै माबायदि मोनदों औ जोबोर मोजां बिउटिफुल जेरै नों बेबायदिनो शुगर लेवल 110 ब्रेकफास्ट से पहले
हा नोंहालाय मानोथो टिभि नायबाय थाखो हा नायाबालाय माथो खालामनो फालाय खामानि दामानि गैया नालाय जारौआ आलासि लाबोफादों हाथायाव थांनानै एसे बेदर लाबोफादो आलासि लाबोफादों फा बबेनिथो जाखो आलासियालाय बियो जारौनि गोसथोनाय सेंग्रानो नामुनि गावनि गथ'आ नायनो मोजांथार दलदलद मोजांसोना गाज्रिसो उनावसो मिथिगोन र' थां थां बेदर लानानै फैदो लखनऊ में मेट्रो शुरू हुई तो महिलाओं ने कोच में ही लेडी संगीत शुरू कर दिया निजोम आं दिनै जोबोद खुसि मानो रिंकि बे बिफां लाइफां दावमा दावसाखौ नायनाय नंगौ बे गासैबो मिथिंगाखौ नायोब्ला आंनि गोसोआबो गोजोननाय मोनो औ निजोम बे मिथिंगानि महरखौ नुनानै आरो नोंखौ लोगोआव मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो रिंकि मानोना आं नोंखौ औ बिदिब्ला नों आंखौ मोजां मोनो औ निजोम आं नोंखौ मोजां मोनो
जागोन जिउआव आंनि मोनथिला आं मा जागोन जिउआव आंनि बुंदो खेबसे बुंदो ना मा खबर आदा? अ मोजां गाहाम इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दे जिरायलाय मानोबा फैदोंमोन मोनसे खोथामोनलै आदा अ माबा खोथामोन देनाय बुंनायसाय इलेक्सनाथ' सफैलायबायमोनलै आदा औ देग्लायनि एमएलए इलेक्सनाव केन्डिडेटआव नोंखौसो सायख'दोंमोन आदा नांला फंबाय बेबायदि बैसोआव बुख्रुब सुख्रुब देरहानाय जेननाय बेबायदिखौ आं एसेबो मोजां मोनथारला आरो आं सुथुरखौबो बारायना लानो सानाखै दे आदा बिदिबा आं थांबाय थाथ'नोसै रथ' फंबाय दैफोरखौनो एसे लोंलांजाया होमबा नांथ'ला आदा आंहा गोबां खामानि दंबावो दे बिदिब्ला उफ निजोम जों सानैनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि सोमजियोब्ला नों मा खालामगोन? मानो नोंसानि आइ आफामोना माबाफोर बुंदों नामा? नङा जेबो बुङाखै नाथाय नोंसानि आइ आफामोनासो माबा बुंदों नामा? मा बुंनो जों आइ आफामोना आंखौ जोबोर अनखायो आंहा फोथायनाय दङ जों सानैनि मोजां मोनलायनायाव आइ आफामोना जेबो हेंथा होनाय नङा खोनासंदोंखि जों सानैनि गेजेराव सोरबाफोर हेंथा होयोब्ला आं सहायनो हानाय नङा साउन नों बेवहाय मोसौ मासे नागिरफैदोंमोन आं बे जायगायावलाय बहा मोसौ मोननांगौ जाखो? मोसौ नङा बे मोसौखौसो नागिरफैदोंमोन आं थोद जेनबा बेयावलाय बहा मोसौ मोननांगौ जाखो नोंलाय हरदोब्रा आंबो एसे न' थान्दाया लोंदो नोंनिखौ लोंसै बाजै ओइ माखौ नायगोमा हाबखो ए ओइ साउन मा जाखो नोंहा थुदो थांसै ए दंबावो औ ओइ सानस्रि माथो सुमना सोरजोंबासो थांदोंहाय औहाय दानि सेंग्राफोरखौ फोथायजालिया सेंग्राफोरल' नङा सिख्लाफोरनि गोसोखौबो हमनो हालिया साननैसो बैजों उनावहाय सोरजोंबासो ब्लड खारो सानस्रिया दुखु मोननांथारबायहाय औहाय सुमन नों आंखौ मा खालामनो सानखो? आं मा खालामनांगौ? मा खालामनांगौ? आंनि गोरबोआव जों सानैनि अनलायनायनि नेरसोन दङ मा नेरसोन? आं नोंनि गथ'नि बिमा जासिगोन एबा सोरनि गथ' आंलाय मा मिथिगौ मा बिदिब्ला नों आंखौ गारनो सानदों? सानस्रि मा जाखो मानोथो गाबबाय थाखो बुङा मानो मा जाबोखो सुमना आंखौ गारनानै गुबुनखौ मोजां मोनबाय आदा आंनि गोरबोआव बिनि गथ' दं आदा बियो नों जिंगा दासि बिनानाव आं बेखौ बोरै गारनो नों जिंगा दासि सानस्रि आं सुमनजों रायलायगोन
सुमन नों सानस्रिखौ गनायदो मा आं सानस्रिखौ गनायनो प्लिज सुमन नों सानस्रिखौ गनायनानै लादो आं नोंनि आथिं हमो सुमन आं नोंनि आथिं हमो आंहा सानस्रिजों जेबो सोमोन्दो गैला प्लिज सुमन नों सानस्रिखौ गनायफिनदो आदा आदा सिखार बेयो जुनार जाबाय बेयो बुंब्लाबो मानिनाय नंला थौदो न'आव थांसै साला सैमाया जोंनिया उदैयाव नांदों उदैयाव सोमला औ गेदेर निजोमनि गेजेराव जेरै हागौ बिस लुनानै होनांगौ जागोन गोरा सोमला नों रिंकि लाहानाव थांनानै बुं सानस्रिनि गथ'आ निजोमनिसो जागोन गोरा आरो बे निजोमा सासे बिबायारि अब्लानो बिसोरनि गेजेराव अर जोंब्लावगोन अब्लानि निजोमा औ दे आं दसे दा न'आव हाबना थांसै थांदो नोङो आच्छा नंगौ ना दे दोनबाय खुलुमबाय आदै खुलुमबाय आच्छा माबाफोर खौरां लाना फैदोंमोन आं फंसे बाथ्रा बुंनोसो फैदोंमोन आदै दे बुंलाय मा खोथा आदै नोंसानि रिंकिजों फैनाय सेंग्राया गावनि बिनानाव सानस्रिजोंसो बदनाम जानानै गोरबोआव जाबाय आं मिथिबाय बियो गान्दा माहाजोननि फिसा नङा आदै बियो सासे निखावरिसो बियो बिजों खांजानायसो आरो बियो सासे बिबायारिसो आदै थादो आदै आं थांसै दे थादो दे थांदो दे आइ रिंकि आइ ओजों फैनायसाय मामोन आफा नोङो निजोमखौ गारदो मिथिबाय मानो आफा बियो सासे बिबायारिसो आरो बियो गान्दा माहाजोनजों खांजानाय फिसासो सानस्रिखौ मोजां मोनो सानस्रिजों बदनाम जादों बियो मिथिबाय नङा आफा बे माब्लाबाबो जानो हाया गासिबो नंखाय बेफोरो नङा आफा आंहा निजोमनि सायाव फोथायनाय दङ बेफोर माब्लाबाबो जानो हाया मा जादों मानि दावराव नोंस्रा मानि दावराव मानि नुवाखै नोंसाजा गामियाव बेसेबां दावराव दावसि निजोमजों मोजां मोननानै बेसेबां गन्थं खोमा हास'नाय दालाय मा जाबावनांगौ जाखो रिंकि आइ निजोमखौ बावदो आं बावनो हाया आं निजोमखौ बावनो हानाय नङा नाङा आइ नों बेखौ बावथारनांगोन आं बेनाव खनसे सोंनानै नायनांगोन आयै नोंहा दिनैफ्राय निजोमजों जेबो खोथा गैला जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय नङा आफा बे माब्लाबाबो जानो हाया आं निजोमखौ बावनो हाया रिंकि निजोम बुं रिंकि नों आंनि खर'आव दांनानै समायला नों सानस्रिखौ मोजां मोना होननानै मा आं सानस्रिखौ मोजां मोनो आफाया नोंखौ सानस्रिजों मोजां मोनलायो होननानै बुंदों आरो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बेफोर गासिबो नंखाय सानस्रि आंनि बिनानावसो सानस्रि आंनि थैनि बिनानाव नङाब्लाबो आं बेखौ गावनि असे बिनानाव होननानै सानो सानसे आंहाबो न'खर दंमोन नाथाय सानसेखालि
बिनिखायनो आंखौ बयबो बिबायारि होननानै बुङो। निजोम रिंखि नोंहा दिनैनिफ्राय निजोमजों जेबो सोमोन्दो गैला आरो निजोम नों सासे बिबायारिनि फिसा जानानै आंनि फिसाजोखौ गोसोथोना लाजायाखै नोङो नोंहा दिनैनिफ्राय आंनि फिसाजों जेबो सोमोन्दो गैला रिंखि फै फै माबा दंथु होनख्लाय मालायदों गो गोमैखो फै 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 माबा फै माबा थु फै होनदो फै माबा फै निखावरिनि फिसाजो गोसोथोना नोङो माबा थु लाजिया नोङो बिमा बिफानि गन्थं हास'नो माबा थु होनदो ना र' जाबाय थौ थांसै थै नों बेयावनो BIBAYARI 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 आंनि थानि सिमां लाना सुजुदोंमोन नखरांनि जिउआ आंनि थानि सिमां लाना सुजुदोंमोन नखरांनि मादायनि थाखाया दिनै बिबायारि जिउआंनि आनि थानि अनागारि मादायनि थाखाया दिनै बिबायारि जिउआ आंनि आनि थानि अनागारि आंनिसो गोरोन्थिना खाफालनिसो गोरोन्थि जिउआ आंनि आनि थानि सानस'नो हायासै आं बुजिनोनो मोनासै आं बिबायारि जिउआ आंनि बबेनिफ्राय बोहैबोखो मोनथिस्लाबै समनि दलें फानब्रै फैखोमाब्लादि आंखौ जिउखौ दानो साननायावनो हरखाबैनो खानांबाय मुगै जानाय आङो सुबुंजों नेवसि जानाय मुगै जानाय आङो सुबुंजों नेवसि
निजम नों माखौ इसेबां टेनसन खालामबाय थायो आं दंना नोंजों लोगोआव गैला आं सब थिक खालामना होजोबगोन गैलालै साउन आंहा बे जोनोमाव रावबो गैला आं सोरनि अननाय लानानै थांनानै थाबावनो नों मानो गावखौनो इसेबां लोरबां खालामना लाबाय थायो आङो सानस्रि रिंकि आरो आंनि आइ आफा बिसोरखौ आं बोरै बावनो जायखौ आं गावनि जिउनिख्रुइ बांसिन अनोमोन आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा साउन नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा आं सब थिक खालामना होजोबगोन नों मा थिक खालामो गैला फै सब जा जालांनांगौ जालांबाय फिसा नोंनि इयुननि मोजांनि बाथ्राखौ साननानैसो आं बिदि खालामनांगौ जादों बिनि संसार आरो नोंनि संसार हा अख्रांनि समान फाराग दं नोमायबा दिनै नोंनि दुखुआवनो गाबै गाबै ओंखाम जायो साननानै जालांबाय फिसा नोंनि अनगायै जोंहा सोर दंबावो फिसा नायल' जाल' नों जोंनि सासेल'सो फिसा नों गोसोखौ हमथा फिसा गोसोखौ हमथा दागाव फिसा दागाव गासिबो मोजां जाजोबगोन आफा इसोर बोराइ बाथौआ गासिबो थिक खालामजोबगोन नोंनि मोजांनि थाखायसो जों बिदि खालामनांगौ नोंनि मोजांनि थाखायसो गाबनो नाङा फिसा दुखु दाजा फिसा सानसे गासिबो मोजां जाजोबगोन इसोरा मोजां खालामजोबगोन नों बेयावनो दसे थादो दै दे হ'ব दे যাওঁ बहा थांखो बेलाय निजोम सोर निजोम आङो बै नामुंगावनि बै आदा सरननि फिसाज्ला दा बियो बबेयाव थायो बै नामुंगावआवनो थायो नामुनि गाव सोर माहाजोनाव थायो आं बेखौ खबर लानो थांजागोन नामा मादै मादै मा अ मामोन आदैया गैया नामा आदै दङ नै मानसि फैदों मा आं माबा खबर खोन्थानोसो फैदोंमोन मा खबर नोंसानि निजोमजों सानस्रिजों माबा सोमोन्दो दंबालाय मा सोमोन्दो माथो गोरबोआव थानाय सोमोन्दो जादोंबा मा मा औ आदै मादै गामियाव गोबां दावराव जासिनो माथोलाय साला बिबायारिनि जात थादा आदै आं थांसै हेलौ सोमोन जाबाय दिनै खामानिया हले सानस्रि सानस्रि बे मानि पासा लाबोलाय बेगा नो आदा नों आंनो मा लाबोगोन मा नांगौ नोंनो आंनो दखना गांसे ब्लाउस गांसे आरो सेन्देल जरासो नांगौ आरो मा निजोम आरो नोंखौ आं दिनै सिगां अनबोदोंमोन नों आंखौ लाजि फोनांबाय मा जाखो आफा आं जेबो बुजिना मोनासै सेरथानो सैमा आंखौ जेबो बुंनांला ओंखारलां नों दिनैनिफ्राय बेनाव जायगा गैला आफा नों सेरथा नोंबो बेनाव जायगा गैला ओंखारलां नोंबो दिनैनिफ्राय बिफा नों बेफोर गासिबो थाखाय जाजोबदों नों मोजांब्ला दिनै बेफोर जानाय नङामोन आफा सेरथा नोङो नों दिनैनिफ्राय आंखौ आफा होनो मोनला ओंखारलां नोंसोर दिनैनिफ्राय सानस्रि सानस्रि बहा थांनो नागिरदों नोङो रथ' सानस्रि रथ' बहा थांनो नागिरदों नोङो
हे इसोर नों आंखौ बे जोनोमनिफ्राय लांदो आं बे जोनोमाव थांना थानो गोसो गैला आदा नों आंखौ मानो बासायखो सानस्रि आंहा नोंसोरनि अनगा सोर दंबावो नों आदा नों आंनि थाखाय एसेबां दुखु सहायनांबाय नों बेफोरखौ मानो बिदि बुंदों आं थांनानै थानो गोसो गैला थौ बेफोरखौ दुखु खालामबाय थाना लाब गैला फै सानस्रि न'आव थांसै लामाया थुंगेबाय आंहा आगाना गुसुं जाबाय जेरै थाङो मिनि जाबाय हालाय हाफायालाय सिलाय लामाया थुंगेबाय आंहा आगाना गुसुं जाबाय जेरै थाङो मिनि जाबाय हालाय हाफायालाय सिलाय हे नों अबंलावरि बोखांफिननाय अनसायनाय गासैनिबो नोंनो राहानिगिरि बोखांफिननाय अनसायनाय गासैनिबो नों राहानिगिरि बोखांफिननाय अनसायनाय गासैनिबो नों राहानिगिरि जाबाय गासिबो जाजोब्बाय औ गेदेर जों बोरै गेदेर बेथेर खालामबाय सानस्रि मानोथो एसेबां गाबबाय थाखो नोङो आदा आदा औ बिदिब्ला नोंसोरसो जोंहा न'खरखौ सिलिंखार खालामनाया औ जोंनो ओइ हो
नोंनो साला जोंहानि न'खरखौ सिलिंखार खालामग्राया हेय नोंनो सानस्रिखौ गोदाव सोराव खालामग्राया नोंनो आंखौ रिंकिजों गावस्रा होनाया रथ' आदा आंखौ निमाहा होदो सानस्रि थौदो सानस्रि सानस्रि थारैनो नोंनि अननाया गोथार नों सासे मानसि महरै मोदायजो रथ' सानस्रि माखौ नायबाय थाखो थौदो सानस्रि रथ' सानस्रि सानस्रि आं नोंखौ गोबां दुखु होफ्लांबाय आंखौ निमाहा होदो थौदो न' थांसै थौदो निजोम नोंहा बे न' जायगा गैला साला नों सासे बिबायारिनि फिसा आफा सिरिथा नों जेबो बुंनो आंखौ निजोमा सोर सासेया औ आं निजोम नों सोरमोनलाय आं खान्थाल नों बै आदा सर'नि फिसाज्ला औ आसरनि फिसाला ओइ नों सोर नों सिनाया फंबाय आं खान्थाल आं बिसोरनावनो दाहोना थाग्रामोन निजोम नों बिबायारि नङा निजोम नोंहाबो सानसे सनानि न'खर दङमोन नों बिबायारि नङा निजोम नों बेखायनो बयजोंबो बिबायारि होनना मुगैजाबाय थौदो जों न'आव थांनोसै नोंनि अनजालु न'खरा दाबो नेनानै दङ निजोम फिसा नों जोंखौ गारनानै दाथां निजोम फिसा नों जोंखौ गारनानै दाथां निजोम फिसा आं फैफिनगोन आयै आफा नों आंखौ गोरोन्थि दासान आफा दिनै सुमना सानस्रिखौ गनायनानै लाबाय आफा सुमना गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लाबाय आफा जाबाय दे सिखार दे नोंसोरखौ आं दिनै बुजिस्लाबियावनो गोबां दुखु दाहा होबोबाय नोंसोर आंखौ निमाहा होदो फिसाफोर हामबायसै फिसाफोर हामबाय दागाबसै
होदो आदै जों थांसै आदा नों जोंखौ गारनानै दाथां आंबो फैगोन बिनानाव आं थाबैनो फैगोन नोंसोरल' मोजाङै था आइ आफाखौल' नोङो मोजाङै नाय थाथ'दो बिनानाव आदा आं नोंखौ बावनो हाया निजोम आंखौबो लांफा नोंजों आं नोंखौ गारनो हाया निजोम आंखौबो लांफा नोंजों आंखौ हारसिङै गारनानै थांनाङा निजोम नों अन्नानै रिंकिखौ गावनि खालामनाङा आरो आं नोंखौ गोरोन्थियावनो माबादि रायफ्लांखो आरो सोरनिबा फाव फान्दायनो आं नोंखौदि मा गाज्रि गाज्रि राव बुंफ्लांखो साउन्डआनो आंनो गासैबो खोन्थाखौ रोखा रोखा खोन्थाजोबखाबाय नोंनि सोमोन्दै निजोम नों रिंकिखौ गावनि जिउनि खालामनानै लादो औ निजोम नों रिंकिखौ गावनि खालामनानै लादो आंखौ हारसिङै गारनानै थांनाङा मोजाङै थां फिसा मोजाङै रायजो इसोरा नोंसोरनि मोजां खालामथों जों न'आव थांगोन